खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आंखौ गारना मानो थांखो नों सना। खन्थाइखौ लिरदों रिंसार नार्जारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंनांदिनि। हराव हरसे उन्दुलाङा सना आं नोंनि बै रावखौ गोसोखांनानै बोरै थागोन सिरि सिरियै जानाय लोंनाय गोजोन गैला सना नोंनि थाखायनो। मानो थांखो नों सना आंखौ नेवसिनानै गाबबाय थायो आं दाबो सना हारसिङै खुद्रि खुद्रि नोंनि थाखायनो। जाबाय आं दिनै आलाय सिलाय नोंनि थांनाय आगानजोंनो सौग्लि सौग्लि गालांबाय आंनि गोथां सिमांफोरखौ आंनि जिउनि रजे। मानो नागारलांखो आंखौ हारसिङै सोगाबलांमारबाय थारैनो नों आंखौ। अ सना गोजोनै थादो नों अराय दुखु दाहाजोंनो थासिगोन आं हारसिं अराय नोंखौ गोसोखांना नोंखौ सानै सानैनो थाबाय थासिगोन अरायबो सना। एसेनोसै खन्थाइया। गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।